हेलौ लोगोफोर, नै फाइनालि दिनै आंनि गोबाव समनिफ्रायनो हास्थायबाय थानाय एबा लानो थाखाय नाजाबाय थानाय आंनि बयनिख्रुइबो मोजां मोननाय नैबे जिनिसा फाइनालि आंनि न'आव मोनफैमारबाय। आं जोबोद गोजोन। थ' लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादों आनबक्सिं भिडिअ। लोगोसे नै आंना बेटायाबो आंजों लोगोआव दंफायो। बिथाङाबो जोबोद गोजोन आरोना। मा बुस्थु बेखौ मिथिया आरो ने माने बे मा बुस्थुआबा बियो मा बुस्थु बियो नों मिथिना मिथियाबा? मिथिगोन। मिथियो मिथियो नै दे बिदिबा जोंहा लोगोसे आनबक्सिं खालामसै नङा होमबा? अके, नै बेवहाय गोबां बुस्थु दंफायो आरोना। मेनुवेल बुक, लोगोसे केबोल्सफोर दङ माखासे बिनिनो गोनांथि मुवाफोर, आरो दङ नैबे स्टेन्ड जाहैबाय, ओमफ्राय बे बेक कभार, ओमफ्राय नैबे जाहैबाय गासै मनिटरखौनो लाखिग्रा प्लेट। फै दानिया गुबै जिनिसखौ जोङो बरनदिनि नङा होमबा? Oh भाई, नैबेनो जाहैबाय BenQ ब्रेन्डनि 27 इंचनि 4K UHD मनिटर, जायखौ कम्पानियानो डिजाइनार मनिटर होनना बुंदों आरोना। मानोना बे मनिटरा नर्मेल नङा। बे मनिटरानो जाहैबाय प्रिमियाम मनिटर, जायखौ प्रफेसनेलि जाय बिथांफोरा फट' एडिटिं, भिडिअ एडिटिं खालामो बा स्टुडिअ'आवहाय बाहायो, ग्राफिकनि खामानि मावो, बिथांमोननि थाखाय जोबोद मोजां आरोना। टिभि गिदिर हाबा मोजां ना हाबा? मोजां? एवनाय ना बुंलाय हाबा? मोजां नङा नङा हाबा? नैबे जाबाय मनिटरनि माउन्ट आरोना। बेयावहाय स्टेन्डबो होनना बुंजागोन बेखौ। बेहाय माउन्ट जायो, ओमफ्राय स्टेन्ड थाबाय। बेयो जोबोद इजि आरोना लगायनो थाखाय। बियो गाहाय गोजौ आरो राइट लेफ्ट प्लेनिंबो जायो आरो जेरै गोसो ओरैनो फेंनानै खामानि मावनो थाखाय जोबोद मोजां। आरो बे जाहैबाय फुल मेटेलनि, बिराद गिलिर हेभि आरोना नैबे प्लेटआ, जायनि थाखाय माने बिराद मोजां गोगोमै फुल टटेल मनिटरा माने स्टेन्ड जागोन आरो। स' नै आं दा बेखौ टेबोलाव बहायनोसै आरो एसे एडजास्ट खालामनायनि जोबोद मोजां आरोना। गाहाय गोजौ दाब्ला खायलें खुइलें खालामजोबनो हायो आरो। स' बे मनिटरा जोबोद प्रिमियाम लुक्स आरो मोजां नायनो थाखाय, आरो फट' एडिटिं आरो भिडिअ एडिटिं, जायफोर ग्राफिक्स डिजाइन खालामो बेनि थाखाय जोबोद मोजां। ओमफ्राय नैबे जाहैबाय मोनसे नब मोनफायो आरोना, सुइच बाटन दं बेहाय। दा बेजों गासै मनिटरखौनो माने बेनि कालार मुड आरो ब्राइटनेसफोरखौ कन्ट्रल खालामजोबनो हायो माने। नै जोंहा सानथ्रि गाहाय बिथांमोना बेनि मेनुवेल बुकखौ फरायनानै मा बुजिदोंथाय मिथिला, नायगासिनो आरो जिखुनु। ओमफ्राय जोंना मेथाइआ गाव जेखौ मोजां मोनो बेखौनो खनो आरोना। दायो आङो मनिटरखौथ' सेटआप खालामखांबाय, बेनिफ्राय बेनि बाखि थानाय बुस्थुफोरखौथ' नांथ'वा नालाय, बेखायनो बाकस सिङावनो माने थाथोंसै आरोना। एन्जरा जायाजासे एसे जोथोनै दोननांसिगोन, मानो होनबा बेजों लोगोसे 3 इयार्सनि गेरेन्टिबो मोनफायो नालाय, बेनि कागजआ बेयाव दङ आरोना। स' मोजाङै दोनसै। नै नायदो लुक्सखौ माबायदि नुखो। स' बे मनिटरनि बेसेनानो जाहैबाय 44,000, एसे बुरजायानो नङा होमबा? बिनि दामफोरा एसे आप डाउन जाबाय थायो आरोना। स' नैबे जाहैबाय पुराना सेटआपमोन आंनि। नर्मेल मोननै मनिटरखौ जइन खालामनानै आं खामानि मावोमोन आरो बेहायनो। ओमफ्राय दायो नै आंनि हास्थायनाय मनिटरखौ दायो मोनबाय। दा बेहाय आं जोबोद मोजां मोनदों खामानि मावनो। बरिया लुक्स, ओमफ्राय कालारफोराबो एकुरेट आरोना। ओमफ्राय 27 इंच नालाय, दा बेवहाय मथा मथि भिडिअ एडिटिंनि थाखाय मथथे राननानै खामानि मावजायो आरो। थेवबो लासैनो मोनसे लाबावगोन होननानै सानदों। थ' नैबे जाहैबाय आरो न'बा आं दै बुंदोंमोन ना। दा बेवहाय बेजों बिनि बे मनिटरनि कालार ब्राइटनेसफोरखौ चेन्ज खालामनो हायो आरोना, बेजों कन्ट्रल खालामनो हायो। आरो बेयाव जाहैबाय कालार, नोङो माखौ चइस खालामो। ओमफ्राय ब्राइटनेसखौ नैबेजोंनो कन्ट्रल खालामनो हायो आरो ब्राइटनेस। So everything is very good, beautiful, better. बेनोमोन दिनै आंनि आनबक्सिं भिडिअ'आ। So thank you everyone.